आउन बागै आं कोइनानि सोंनानै होयाखै IPF नि जेहेतु सिनियर स्टेटहुड साननाय सिनियर ट्रिपुरालेण्ड साननाय फायदि नों जदि सेपारेट स्टेट नांजागै दङ होयाखै फायदि नों IPF नि हकीकत फायदि IPF नि कान्डारि फायदि IPF नि जे नेतृत्व रिथाने जदि कुनु जगह जदि गेपिंग दं तंके आबनो फिलअप फाइनेन बागै आगो गई आबो आं साननानै बेसार ताबुकनि जे सिचुएशन तिप्रा सारावनि बेलेखनो तंके सेबनि जरा फाइका तानि बागै हिमाले जतनो थांचा हनैनो थांचां लाइमानि जरावबो तेवसा हाइनो हाइ TSP हायाके बा INPT हनैनो पॉलिटिकल आसाइ फाइका गे तिप्रा साराव आबो ताबुक बो लामाव हिमका गे सय लामा मथांजागनि लामाव हिमै मानसिनि सार आबुनि के साइ का साइखनारि मलाके हमबाय सोशल मीडिया नि बिसिते जरा जरानि खरां नाय थांनाय रखनो ते तिनि जों 28 तारिख सेप्टेम्बर 2023 तिनि जतनो आं कोइनानि मिथिंगो जे त्रिपुरासासिन इंडिजिनस त्रिपुरासारकनि दुख बिरमान जे जों त्रिपुरा हाव कुसुम रमै थां फाइमानिया गुलो तब जे आदिम जुग मध्य जुग आधुनिक जुग थांगैया कोई कंप्यूटर साइंस एंड टेक्नोलॉजी जुग प्रजुक्तिविद्या थांमानि जरावबो जों गोबांमा हयते दिप्राय दंगो अब बेलाय दुखजनक आबनि बागै हासाकाव बरक मुनि सुंगै आसाइ फाइ बरकनि राइट अधिकार बरकनि मानथाय बरक मनुष्य ह्यूमन बीइंग बरकनि अनेक चिंता सिल वानसुकमा दंगो केबो आं साइमेनिया जे जोंतामनि बागै चिनि त्रिपुरासा दफारक त्रिपुरा हाव अन्न दफारक खाय हासाकाव चिनि देशो स्टेटो वर्ल्ड अन्न जाति गोष्ठीनो नुकमा हाइसे मुंमानलिया आबो अपोवालानो साइमाने ईश्वरनि थाने संपूर्ण निर्भर गॉडनि थाने अनि बागै आं सानानि मुसुंमानि गाके जे त्रिपुरा हाव त्रिपुरा सारक यकनानि मुसुंमानि अनेक बिसिलाय थांका अनेक ककचाम आबो एवं किछु जों जे चिनि समस्या तमारकनो जे प्रॉब्लेम आबोनो जों सॉल्व खालामनानै सक्षमखा चिनि लाइ थांनाय अफ्रारक विभिन्न रीजनल पॉलिटिकल पार्टी नि बिसिंतिनो चिकन मैटर रक सॉल्व खाबा जे बेआइनि बागे भास्ट जे बागे बांखा आबसे एकमात्र अरनि जतनि प्रॉब्लेम अंयाके जरा काइसाव तंथथक चाथथक शासन प्रशासन चिनि नतंमानि याबा डेमोक्रेसी रूल फाइ भारत अंतर्भुक्त त्रिपुरा अंमानिया गुलो आयंनानि जेबागे बरक सकफाइके आबनि बागै चिनि प्रॉब्लेम आबो जतन साइमानो आबनि कथाके आंते सामने थायो आबनि बागै चिनि ताबक जराव नाय केंके प्रेजेंट बरक दफानि हालतनो जों डेमोक्रेसी त्रिपुरा राज्य थामनो खाबो जों जदि अनअफिशियल ताबक त्रिपुरा हाव जदि सेंसास खालायाखै जदि जों बरक नाय थांके जों बोसोरनो 2011 नि आगम समाव जोंनो प्राय 37,71,000 थाङो ऑफिशियल एवं ताबक अनऑफिशियल प्राय 45 लाख থেকে 50 लाख लाई थांगोन आगामी 2026 যখন 23 সার্ভে মানে आपरो संख्या कमिनो इनखाय 2011 नि आगम समाव अनुसारे 100 जनाव 31 जन 100 जनाव 31 जनाव से इंडिजिनस पीपल अपनी कप नांगलिया सामुं खाइमालिया लामा हामलिया तैके हाममालिया दङ होखाय निजिनि अधिकार माया दङ होखाय त्रिप गतिशील चलेवै थांखान होखाय समाज गतिशील आगामी दिनाव जों चिन्ह पिन्ह थानाय आबनो नाहारिनो प्राय चिनि पार्टीनि फाउंडार बरमना थैजालांखा सारेन सिद्धर्मा जे आं अकबनो तैसा मुइतो फ्रायनो जों जे इंराजी अल्फाबेट पाइतै पाइ
रिजनल पार्टी सेलायमानि सिनामलायमानि आबुन बागै नायखा जे संविधान आर्टिकल 2 एंट्री नि कखनो बार मासाव तामनिके आबनो एकमात्र चिनि थांनानि लामा आबनो एकमात्र चिनि थांनानि बिथि आर्टिकल 2 एंट्री आबन बागै आबनो नासिगिनो सारेंसि जे 1982 इंराजीव सप्तम तपसिल 1984 षष्ठ तपसिल बिल पास हुयाको 1985 इलेक्शन कार्यकरी थांनानि यागो दीर्घदिन यागो जे चिनि अधिकार सठिक जेसेबांना खामानि उन्दै आबनो नायाखैनो 2009 आईपीएफ एडिसिनो आलादा राज्य सेपारेट स्टेट त्रिपुरालेण्ड नामनानि बागै आंदोलन खालामनानि यागो जरा कायसा जत त्रिपुरा सारक आईपीएफ तिनो सपोर्ट खालायलायका हामजाबाय आबार जरा कायसा जरा उनके आईपीएफ त्रिपुरालेण्ड सान्दिया अजथा कप सालायो अन्य जागाव अंकर थांलायका आबार रिसेंटली नुखना आपनि सोंनाय नुसुंते त्रिपुरा मोठा पार्टी नि किसु नेता बैक त्रिपुरालेण्ड स्टेट पार्टी किसु नेता इंडिजिनस पीपल फ्रम त्रिपुरा आईएनपीटी पुनरुत्थान खालामनो उनके अमो हाइखे मांगे चिनि बरबा तांसिन आवन बागै अमो कोइना मुसुंग जे चिनि मानथाय संविधान 2-3 परिष्कार साजा खुङो आबोनि अनुसारे सेपारेट स्टेट खालायनानै पार्टीनि बुं सोलायनानै धल सेलायनानै नेता सेलायनानै आबो बर'खौ गोथां दंसा चबाखाय थानाय स्ट्रागल खालाय थानाय दफानि बागै आबो सिनि नाहार मुतनानै नायदि आबो এই যে কিছু नेता यांगवैसा अंलाय तांमोनि संतान मुखौ उपजाति जीव समिति शासक इंराजीव आचार्य कई जेबाबे 18 बছর आंदोलन खालाय सिक्सिडिट टुबि उपायखा बरंया रेकर्ड न ताबो कंप्यूटर नि बरो साइंस एंड टेक्नोलॉजी जो की बरो अबन से लाइने को आरनार से क्लाइ लाइतों अबन बाबी आंगाबन कसार नाम सुनो बरो 6 सिडिल पर नखलाय क्या आ 6 सिडिल न स्टेटहुड पूर्णांग राज्य जों स्नामनानै नांनाय पूर्णांग राज्य स्नामनानै बागै बुं बदलकना नांगौ पूर्णांग राज्य स्नामना बागै आलादा संविधान नते करेक्शन खायना नांगौ पूर्णांग राज्यनि प्रोविजन संपूर्ण आर्टिकल 2 and 3 दंगो आबनो तै आगोबै थागायनो जों सायमान रंनि लुहानि बेपाराव जों तामनोफोर गारिनि बेपाराव गारि महिन्द्र गारि आबनो लाई थांनायाव टाटा लुहा टाटा कंपनी आबनो थांनायाव जों तामनो खागियो रेडियो टीवी फिलिप्स न कारिते थांनायाव फैन उषानो कारिते लायनाय 6 सिडिल अंगमनि प्राय 30-40 बছর कायतों 6 सिडिल न तिजा रूपायन खाय 6 सिडिल न तिजा नायथख्लाय 6 सिडिल न स्टेटहुड पूर्णांग राज्य स्नामनानि आ जागाव से फायबायनानि बागै आं कयनांगौ गोबां बर'सा पलिटिकल बायकुन दिनो माया एक्चुअली पलिटिकल बायकुन दिनो माया केस खालायके माननाय मुभमेंट केस खालायके माननाय केस बाय माननाय गोबां मोसा तबे आं इतिहास जत सायमानो आंनि मते आं नगो जे भारतवर्षनि संविधान अनुसारे भारतवर्षनि जे संविधान अनुसारे मुभमेंट खालायके आरो न जागा फायसकयो आबनो करे नोंखौथ' केस खायदोंखा आ केस बायनो सम्पूर्ण परिपूर्ण पलिटिकल पावर फायथांनाय आबो आंनो गैया आबोन बागै आं आबोनो ताबो पेजे एसोसिएशन कखनो सानांगौ जों जे जों चिनि नर्थ ईस्ट सेमिसे 10टा ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल जों आसामाव 3टा मेघालयाव 3टा मिजोरामाव 3टा जों त्रिपुरायाव आसामनि जों तामका नर्थ कासार ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल कार्बि आंलं ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल बोडोलैंड टेरिटोरियल काउंसिल मेघालय जोंनोखा खाची ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल जयंतिया ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल गारो ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल मिजोराम साकमा ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल लाई ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल मारा ऑटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरा जोंनोखा
Tripura Tribal Areas Autonomous District Council TTAADC অর্থাৎ TTAADC আবনো जों সম্পূর্ণ स्टेट्स लानानै आबोसै आबोन बागै गोबां इन्टेलिजेन्ट बर'राव मानसिफोरा दङ जे पार्टी सोलायलायथां पार्टी बायलायथां बयनिबो बायदि बिसोर मोननाय जागोन जरा आरो नालायथां बर'नि इमोसनेल बर'नि मुसुंमा क्राइना मुसुंमा आरो नालायथां आउन बागै आं कोइना मुसुंमा नहरखै आईपीएफटी जेहेतु सिनियर स्टेटहुड साननाय सिनियर त्रिपुरालेण्ड साननाय फायदि नों जुदि सेपारेट स्टेट नांजागै दङ होनबाथाय फायदि नों आईपीएफटी नि हकीकत फायदि आईपीएफटी नि कान्डारि फायदि आईपीएफटी जे नेतृत्व रिथाने जदि कोनो जगह जदि गेपिंग दं आबनो फिलअप फाइनल बागै आबो गैफाय आबो आं साननोसै इंगे साथे कैसे सुंमु के महाय ताबुक आईपीएफटी राव न केबंगनै बदन नेता रबो कक्सेल जाबाय दं जे आईपीएफटी कोनो त्रिपुरालेण्ड सानमानि कोनो आंदोलन करिखा अबहाय कोनो किसु करिखा नै सार आबन तैले ताम साननानु नायदि आईपीएफटी नतुया कोई केबंगनै बदल त्रिपुरा मथा पार्टीनि जे कक्सेल जाम नायदि रूलिंग गवर्नमेंट दंगै जे दिल्ली दरबारो थांगैया कोई सेपारेट स्टेट उच्चारण खाई दं साई दं एवं त्रिपुरा राज्य कताल एक इतिहास लाई थांनाय 23 तारिख सेप्टेम्बर आपनि संनो खोना सोशल मीडिया नि बिसिंखै जे 1999 যারা ভারতবর্ষ কতাল রাজ্য সান্নাই রক পরকনি বিসিং একটা কমিটি তৈরি উনখা যে কমিটি ন্যাশনাল ফেডারেশন ফর নিউ স্টেট কমিটি ও কমিটি মুভমেন্ট খাইমানিয়া গুলো जों 2003 उत्तराखंड झारखंड छत्तीसगढ़ 2013-14 जों नुखा आंध्र प्रदेश निकागै तेलंगाना कताल राज्य मानखांगै आ कताल राज्य माननानि सिगां जे कमिटी नेशनल फेडरेशन फर निउ स्टेट जे आदंग जे परिचालना खालामदोंमोन बरकनि राज्य कताल मान खामानिया ग्लब आबुबो बरक सहयोगिता खालामदों एवं जोंबो जे त्रिपुरानि आईपीएफटी पार्टी एकमात्र आईपीएफटी पार्टी सेपारेट स्टेट साननायनि बिसिङाव नेशनल फेडरेशन फर निउ स्टेट नि একটা मेम्बारशिप आरोनि একটা शरीक आरोनि একটা बदल सुतरां आबनो तैया कोय जों लाई थांनाय 23 तारिखआव त्रिपुरा राज्यआव त्रिपुरा हाव कताल इतिहास सृष्टि खालामखा जे आईपीएफटी त्रिपुरालेण्ड सानलिया गभर्नमेंट अफ फाइ आईपीएफटी गभर्नमेंट अफ फाइ त्रिपुरालेण्ड सानलिया दाबी करिखा मुभमेंट करिखा इन तंगमानि जागाव लाई थांनाय कयेक दिन सिगांसो ऑल इंडियन नेशनल फेडरेशन फर निउ स्टेट एंड पार्टी आईपीएफटी नि वन डे जॉइंट कॉन्फ्रेंस एवं 24 तारिखआव नेशनल फेडरेशन फर निउ स्टेट नि एग्जीक्यूटिव मीटिंग दङ सेपारेट स्टेट उत्थापन खालामदों अपनी संग नुखना विदर्भ থেকে फायनाय नुखना अपनी संग दार्जिलिंग থেকে फायनाय गोरखालैंड अपनी संग नुखना निने मेघालय থেকে फायनाय अपनी संग नुखना निने तेलंगाना থেকে फायनाय निने सुप्रीम कोर्ट नि सीनियर एडवोकेट नीरज रेड्डी जी থেকে শুরু করে या कोई आईपीएफटी बाय যৌথভাবে सेपारेट स्टेट नो मुभमेंट मते स्ट्रंग खालामनायनि बागै सेमिनार चलै दङ आलोचना चलै दङ तारपरे त्रिपुरालेण्ड सानया हिंसा होनबाथाय आं बरकनो मनो सानामसुङो आबो बरकनि मानसुकमाबाय आबो बरकनि चिन्ताबाय आबो बरकनो आबोनि आनसारि सिजन साबो सान आबो नाम सानामसुङ इंगे साथे कायसा जे ताबुक तो त्रिपुरा मथाथ थांसा होनैनो जतन त्रिपुरा सानो थांसा खालायना होनै हिमबाय दं हायादिबा एके जों लाई थांनाय साल सोशल मीडिया नि बिसिंथिबो नुखा जे करबुग
kaisa dipramo thani meeting khlaijak puru aro prem lalmol samni khoroksa tongo bongni bodol kising bodol no tabuk chini MLA bram ganang Chittoranjan Debormano MLA tei amsaini tei kirei lama hamyano naya hai hine dol kising dol no chejalai tongoni sar aro le busuk gorote thancha krak tong khonani ni nodorle bawai klaisa ang omono sanamu sungo রাজ্যনি লোকরত্ন যে পার্টি আইন যে পার্টিনি একটা সংবিধান দङ প্রত্যেকটি পার্টিনি একটা সংবিধান বিনি একটা সর্বোচ্চ কমিটি স্টেট লেভেলনি ডিস্ট্রিক্ট লেভেলনি ব্লক লেভেলनि সাব ডিভিশন लेभेल इनके आं साइमिया जे बरकनि त्रिपुरामो था पार्टीओ बरकनि जे सर्वोच्च स्टेट लेभेलनि कमिटी सीएससी अथवा बरकनि स्टेट लेभेलनि एकटा कमिटी बा डिस्ट्रिक्ट लेभेलनि कमिटी बा कायसाते कायसानो बरम खायलायमानि बा बरमनि कमिटी बुसुक दं रै आबो बरकनो सिनाय आउन बागै सुदो आबो सिमिया 2023 त्रयोदश त्रिपुरा विधानसभा इलेक्शननि पदनि हईते ताबुक सुजरा त्रिपुरा मथानि मेम्बार याकारै जेबाबे अन्न पार्टीओ जयनिं खायदों आबो कतालको गया प्रत्येकटी डिस्ट्रिक्टआव जुनाल चेयारमैन থেকে শুরু খাইয়াকৈ সাধারণ কর্মী থেকে বরকনি যুবক সংগঠন থেকে তৈরি খাই বরকনি বরই সংগঠন आयांनि कैलासर सुनुक अमहाय ख्राय गोबां फायदों सुतरां आबोनो जदि अबजार्व खालायनाय केंके लिटल ड्रप्स अफ वाटार तैनि बिंदु थपा थपा तैबायनो नालां थाङो नदीं थाङो के आफ्रो कैसा आफ्रो कुन्नै ख्राय त्रिपुरामो थानि सरगै फायते ताबुक जदि आ तालिकानो प्रकाश खालायगोनके बरकनो वाना जागनाय वंडरफुल आश्चर्य विषय उंजानाय को असुदे थांगा हने इनके अ क्षेत्रनि साइमान जे बरनि बिसिंगो मानिले मानि गरै नि आं माने बरकनि बिसिंगो एकटा सुशृंखल उंनियानि बागिनो तरक যারা সুস্থ স্বাভাবিক ওয়ানসব নাইরা অরো তুমি লাভ করে जरा नष्ट खाई लाभ करी हमें बरकनि वानसुक मानो बेग गियार दिवै अन्न जागाव आश्रय हानानि अन्न जागाव सामुं खाय थानेव अन्न पार्टी त्रिपुरालेन सान तंगमनि जागाव आईपीएफटी त्रिपुरालेन स्फूर्ति साइ तंगमनि जागाव आंबो खरबसा सैनिक उंगाना आमन बावानसुगै फाइमानो आबर किसु कर्मी मथाव जेसेक आशा तंगमनि थांगाय सुजुग सुविधा माननाय कन्ट्रेक्टदारी माननाय चेयारमैन माननाय लोन माननाय चाकरी माननाय विभिन्न प्रलोभन वानसुगै बाक्सा तंगनाय तंगले हयतो बिनि मते बो उंजाग्लिया अर तंगै जाया अर दा थांमा जानो आमतिखैबो फायनाय तंगना बाक्सा किन्तु आमति श्रेणीनि बरक आबो नट ओनली फॉर त्रिपुरा मथा शुधु त्रिपुरा मथानि बरक सिमी आबो त्रिपुरा सारनि चरित्र आं किसु बरक न आमतिनोबो अब चिन पार्टी को तंगो को विभिन्न पार्टी को आमते श्रेणी बरक दं सुतरां आमते श्रेणी बरक बरकनो समाज बरक गहिनि गने जागिया बरक लामा किनानि वासक नबार फाइके यांगवाइसा सीट माहाय मुखरार अरवाइसा तर बाहार माहाय अब कन्टिन्यू चले तंनाय आबन बगे आंगाव साना मुसुमो जे त्रिपुरा मथानि बरनि बिसिंनि बेपार इंटरनेल बेपार बर जदि सौसे बरनि डिसिप्लिन बरनि संविधान पार्टीनि संविधान तंगमुके तम हायंला खामु एवं बहिष्कार खायनानि सस्पेंड खायनानि 6 मासनि बादै 3 मासनि बादै एकटा रुल्स खाममुके आमति रबनो गियाहनेके आम सानायाबो बरनो खामके सिननाय के सार जराबो कमबा अबनो पाइथांनि सोंमों सुहाना जे ताबुक टीएसपी बाय आईएनपीटी आसायमानि आवले त्रिपुरा सारनो बागै बुसुक जरति काहाम सामुं खायनो सा निनि गतै ताम सानो जे रिसेंटली आं जदि पगियाखाय लाइखांनाय 11 तारिख बुधुन खुना त्रिपुरालेन स्टेट पार्टी पुनरुत्थान बरमना दिनेश देवबर्मा सिनियर नेता
बरमगोना सिदाम देबबर्मानि नेतृत्वे एडहक कमिटि खालामो जे बर त्रिपुरानि स्टेट पार्टी कतालखे बर संसालायखा एवं रिसेंटली नुखा जे लेकिन सोशल मीडिया के INPT SC देबबर्मा वर्किंग जनरल सेक्रेटारि होने चिठी रक्ति खालामनानै नुखा एवं साइमिया बसुसा साथी फाइनाय 5 तारिखआव आनुষ্ঠাनिकभावे स्टेट कन्फारेन्स खालामो बर तैसा INPT आत्मप्रकाश खालामनाय होने खोनायो ओंखाय अमहाय खालामो बसु स्ट्रंग खालामो स्ट्रगल बसु खालामो दफानो सेफ सिक्योरिटी दिनानिओ आबो ग्राममन आबो जरासे कक सानाय कारण जरासे कक सानाय अनेक लंग टाइम राजनीति न जदि नाहारि नायखांखे इतिहास न जदि नाहारि नायखांखे संसालायो बायलायो संसालायो बायलायो उमंनो जों उसुक जरा सफाय ओंखाय एक्चुअली आंखाय अबनो साननो संगो राज्यनि बिथोराव सुबुद्धिमान बर रखनि थाने ऑब्जर्व खायनानै नाय खांथि जरा से कप सनाय जरा सफाय खांखे बरनि आबो बर गोसो सामंख्लायमान खालामनाया आबो जरा नकक सानाय जरा नकनि आउन बागै हाजार बार फानो साथन IPF की उनस्रि थांगिया IPF की भाई थांगिया IPF नि गोबांमा षड़यंत्र खालामजागै IPF बिपर्जय ओंखानो आबोनो ओभारकाम खालामो गाबोक जरा IPF नि जे स्ट्रेंथ उसुक जराव सफायजा राज्य इतिहास रचना खालामो जे सेपारेट स्टेट साननाय रखबाय सिनि जे हाल एवं जोंनो सिनि मने थाखाय जे IPF सिनि और त्रिपुरा नंगौ दङ सिनि याफां जे बसु इनभल्व सिनि याफां जे बसु कलब ऑल इंडिया वो आबोनो जों नंगौ बेखौ ते जारा जदि सत्यकार नतिफ्रा सानो मुक्ति दिनानि बागै जदि फाइट खालामो बेखाय निनि त्रिपुरानि स्टेट पार्टी देउं दं त्रिपुरा मथा पार्टी देउं दं INPT देउं दं त्रिपुरा हा IPF देउं दं जतो न नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट मेंबरशिप मुयाखौ जॉइनली मूवमेंट खालामके केबो स्ट्रंग नाय केबो काहामनाय आबो नाम फरायनानै एवं नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि बरमगोना प्रेसिडेंट मनीष तामान सारनि बिसिंखै खोनादों वेलकम मोस्ट वेलकम एनी पॉलिटिकल पार्टी जे सेपारेट सानै थांनाय थांनायखौ जों बरबाय टक खालामनाय आलोचना खालामनाय एवं जों बरबाय जैन बागै सानखायनो रेडिया खालामनाय लेताबो बरब वान सेकेंड नायथों आबो नांगौ जानाय सब बेले बेले हाबाय जारमान बागै